गामियारि सोलोंसालियाव नोंथांखौ बरायबाय। दिनै जोङो नैबे जिथुनाखि सिम्बलजों लोगोसे नैबे जि लिरनाय जै बोराइ बाथौ मावख' बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुम अफिस अफ द अल बाथौ महासभा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कमिटि नैबेखौ जोङो बोरैहाय नैबे लाइजामनि जि नैबे इनभल्भआव जोङो बोरैहाय प्रिन्ट खालामगोन बेखौ बोरै जोङो नैबेयावहाय प्रिन्ट खालामगोन जों बेखौ दिनै सोलोंगोन। दा जोङो डिजाइनखौ खालामग्रोनि। बे डिजाइनखौ खालामनो थाखाय जोङो बर' लिरनो थाखाय जोङो लिब अफिस इउज खालामगोन। बेनिफ्राय नैबे लग'खौ जोङो मोननो थाखाय बा बेखौ जोङो होनो थाखाय फट'शप इउज खालामगोन। फट'शप 7 आरो फट'शप CS5बो जों इउज खालामनो हायो। जोङो फट'शप 7खौनो जों बेवहाय इउज खालामगोन। बेजों लोगोसे जोङो वर्ड इउज खालामगोन, MS वर्ड इउज खालामगोन। जों बेखिनिखौ खालामनो हायो। दा जोङो भिडिअखौ जागायनोसै। दायो कम्पिउटार स्क्रिनाव जों फैबाय। दा बेवहाय माइक्रसफ्ट वर्ड 2010 बेखौ अपेन खालामनि। बेनि उनाव जोंनो नांगोन पेपारनि साइज। पेज लेआउटआव थांनानै पेपार साइजखौ जों होनो हायो। बेवहाय दङ बेसेबां इन्सि 5 आरो 5 इन्सि जागोन ना नैबेयो 1 3 बा स्केल दं। स्केलजों सुनानै लानो हायो। गिबियावनो बेखौ सुनानै लाग्रोनोसै। इन्सि हिसाबै जोंना नैबेयावहाय मिलिमिटार नैबेयो इन्सि ना नै ओरैनिया। दा बेवहाय 1 2 3 4 हाफ माने 4 हाफ जायो। 4 हाफ हिसाबैबा जोङो मोनसे नैबे पेजनि लेआउटखौ जोङो नैबावहाय पेपार साइजखौ एनभेलपनि थाखाय नैबे एनभेलप कम10खौ जों होना लानो हायो। दा बेवहाय ओरियेन्टेसनखौ जोङो चेन्ज खालामनांगोन। मानो होनबा हाइटआ जोंना ओरै गोजौसो जाना दं, ओमफ्राय वेटआ जोंना खम। दा जोङो ओरै गोलावसो खालामनो गोनां दं। दा बेखायनो जोङो ओरियेन्टेसनखौ नैबे लेन्डस्केप खालामगोन आरो। बे लेन्डस्केप खालामनानै जोङो जि बानायनो गोनां दं बेखौ बानायनो हासिगोन। नै फैबाय पेपार साइजआ। दा पेपार फैबायब्ला जोङो नेक्स्टनि थाखाय जोङो एडब फट'शप 7खौ जोङो खुलिनोसै। बेनि उनाव जोंनो नैबे माबाखौबो नांगोन, लिब अफिसखौबो नांगोन। जायफ्रा माबाखौ इउज खालामा, जिथुनाखि रामधेनु इउज खालामाखै बिसोरो नैबे लिब अफिसखौ नांगोन। मानो होनब्ला बर'नि जोङो आखर लिरनो गोनां जागोन। बेनिखायनो जोङो लिब अफिसखौबो इउज खालामगोन। आरो जोङो इन्टारनेटनि गोनांथि जासिगोन। मानो होनबा जोङो बाथौनि जिथुनाखि सिम्बल बेखौ जोङो डाउनलड खालामनांगोन। नङाब्ला जोङो बेखौ डिजाइन खालामनांगोन। डिजाइन खालामनायाव जोबोद गोबाव लागोन। बेनिखायनो नेटखौ जोङो अन खालामनानै लाग्रोनांगोन। जोङो बेनि उनाव क्रम ब्राउजार अपेन खालामनि। क्रम ब्राउजारनिफ्राय जोङो बाथौनि सिम्बल जों मोनसे डाउनलड खालामना लानि। एसे टाइम लादों। दानिया जों सार्च खालामगोन बाथौ लग' सार्च खालामनि। लग' होबानो फैगोन। बेयावहाय इमेज अलरेडि फैखागोन। नै बेवहाय नै फैखाजोब्बाय। जोङो नैबेखौबो इउज खालामनो हागोन। बबे मोनसेयामोनथाय जोंना नैबेनो जानांगौ।
आन्दासाव बेनो जानांगौ बेखौ जोङो सेभ खालामनि नेट स्ल' जानायनि थाखाय जोबोद जों नैबे इमेजावबो थांनो हायो इमेजाव फैखागोन बाय डिफल्ट गावनो नैबेनो नङा होमबा नैबेयो दा जोङो बेखौ सेभ खालामदोनि राइट क्लिक खालामनानै सेभ इमेज एस होनानै जों बेखौ सेभ खालामदोनि डेस्कटपआव डाउनलड हिसाबैनो थाथोंसै डाउनलड बियो डाउनलड जाबाय दा जों बेखौ नांलिया क्ल'ज खालामदोनि क्ल'ज खालामखांनायनि उनाव जोङो नैबेखौ बरनबाय फट'शपखौ निउ फाइल लानांगोन निउ फाइल लानानै जोङो बेवहाय बेकग्राउन्ड कालार नङाबालासिनो ट्रान्सपारेन्टखौ लानोसै बेनिफ्राय बेखौ जोङो नैबेफोरखौ होनो हायो जोंनो जि नांगौ बेखौ जों गोसोबायदि होना लायो लेटारखौनो होना दोनबाय आं नैबे फैबाय बेनि उनाव जोङो इमेजखौ जोङो अपेन खालामगोन अपेन बेनिफ्राय इमेजखौ जों लायनोसै नैबावहाय नैबेनोमोन अपेन खालामबाय बेनि उनाव फैबाय दायो जोङो बेखौ क्लिक खालामनानै बेवहाय लांनानै जोङो बेखौ कन्ट्रल टि थुनानै बिनि साइजखौ जोङो एडजास्ट खालामगोन बेनि उनाव जोङो बेखौ नैबेवहाय क्लिक खालामनानै एप्लाइ खालामगोन एप्लाइ खालामबाय दायो जों बेखौ नैबे साइडनिखौल' खोमोरनांगौ आरो नैबेखौ जों लागोन नैबावहाय जिथुनाखि बे मेजिक वान टुल W थुबा जों ओंखारगोन नैबे मेजिक वान टुलखौ लानानै नैबे खनानि बे गुफुर बाहागोआव जोङो बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयो अट'मेटिकलि सेलेक्ट जागोन बेनिफ्राय डिलेटखौ थुना होनाय लोगो लोगो बियो दानजागोन नैबेयावबो बिदिनो खालामदो राइट क्लिक खालामनानै नैबे गुफुर खिनियाव क्लिक खालामनानै नाङै खिनिखौ जोङो दाननो हाबाय बेखौबो दानबाय दा थाङै थुङै बायजोआव खनसे क्लिक खालामनानै क्लिक खालामबावदो जोब्बाय एबार जों बेखौ जाय बाहागोआव जों इउज खालामगोन नङाबा जों बेखौ सेभबो खालामनो हायो नङाबा जों खनसेनो बेखौ क्लिक खालामनानै ओरै लांनानै नैबे वर्डआव थांनानै नैबेखौ बेवहाय लाबोनो हायो बे एसे टाइम लागोन नैबेलाय जों बेखौ मोननो हाबाय दा बेखौ एडजास्ट खालामसै जोङो एडजास्ट खालामनानै बेखौ जोङो एडजास्ट खालामबावनो थाखाय राइट क्लिक खालामनानै नैबे रेप टेक्स्ट दङ बेखौ जों टाइट होनो हायो नङाबा स्कुवार होनो हायो बे नोंनि सायाव खिन्थु जोङो टाइट होना लाबाबो जायो आरो बेखौ जोंनो मोननै नांगौ दा बेवहाय कपि खालामनो हायो कन्ट्रल C आरो कन्ट्रल V होबानो बेयो मोननै जागोन दा बेखौ जोङो मोननै खालामबाय फारनैमोन बेनिफ्राय दानिया जोंना मा लिरनाय दंमोन जों बेखौ नायनोसै गिबियाव दंमोन जै बोराइ बाथौ दङ दा जै बोराइ बाथौ दङब्ला जों बेखौ जोङो बेवहाय ओरैनो जों बेवहाय लिरा बेखौ जोङो मोनसे बक्स बानायनानै लिरगोन बेवहाय दङ इनसार्टआव थांनानै ओमफ्राय टेक्स्ट बक्सआव क्लिक खालामनानै बेनि उनाव मोनसे बक्स खालामनानै जों बेखौ टेक्स्टखौ लिरनाय जागोन नैबावहाय द्र टेक्स्ट बक्स दङ बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबावहाय जोङो जेसेबां नांगौ एसेबांखिनिसिम जोङो लिरगोन बेखिनिखौ होनानै लानो हायो बेखौ जों एडजास्ट खालामनो हायो उनावबो जों बेखौ उनाव एडजास्ट खालामनानै माबागोन बेखिनिखौ जों उनाव बानायगोन दायो जोङो गिबियावनो नैबे माबाखौ लिरगोन महर जै बोराइ इय'मोन नामा गुसुङै बोराइ बाथौ जै बोराइ बाथौ ओमफ्राय आरो बेनि उनाव मावख' दं नङा होमबा जों माखासेखौ माबायाव होगोन मावख'आ जाबाय जोंना मा बिस्वनाथ बि स'खौ बबे मोनसेखौ होदों नैबे स'खौ ना जों लागायनाय बे नङा बबे मोनसेखौ होखो बेथ' जाथावना नङा आसलथे नैबे श'आनो जानांगौ बिस्वनाथ मामोन जिल्ला
जिल्लायाव बिसोरो जि लयला होदों ल'जों ला बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुम नामा गम आरो गौ स्मार्ट टु गौथुम बेखिनियानो बानायना हरबा मोजां नाङा जेरै दं बिदि थाथों जों बेखौ माखासे नैबेयाव मावख'आव अ दं अ आखर थायो दा बेखौ जोङो बैयाव एडजास्ट खालामहैसिगोन कन्ट्रल सि थुनानै जोङो नैबेयाव फट'शपआव फट'शप नङा नैबेयाव थांनानै कन्ट्रल भि होनोसै बेवहाय अलरेडि फैखाबाय जोंना दा बेवहाय जोङो नैबेखौ एकदम मिडिलाव खालामनो थाखाय जों बेखौ इयाव खालामबाय बेखौ कालार चेन्ज खालामनो थाखाय नैबे बेयाव कालार दङ बेखौ जोङो ब्लेक कालार होगोन ना मा कालार होनो जोंनि गोसोनि सायाव आरो बेयो जोङो बेखौनो दोननि जेबो नङा ओमफ्राय बल्ड खालामनि एसे बि होनानै बल्ड होबाय दाना नैबावहाय जोङो डाबल कट नांगौ गोजौआव मोननै नैबाव डाबल कट दा बेखौ एसे स्पेस लागायनि बेनि उनाव मा दङ मावख' गुसुङा थाबाय नङा अआ थाबाय नङा होमबा मावख'आव माख'ल'सो जाना दङ ओंखायनो जोङो बेखौ बखौ लांनानै जोङो बैयाव कपि खालामहैनो हायो नैबावहाय मावख' जों बेखौ खनसेनो मिडिलाव लांफिननि मावख' दा बेवहाय मोनसे कड नांगौ बेखौ स्मल खालामनि मावख' बेनि उनाव बिश्वनाथ बियो एसे गिदिर जानांगौ दा जुदि बियो एसे गिदिर जानांगौब्ला जागोन बायदि मोनदों आङो नैबेखौबो खनसे एसे गिदिर बानायना होनि बेखिनि बिनिफ्राय जोंना दङ इंराजियाव जों लिरनांगोन इंराजियाव लिरनोब्ला जों नैबेखौ चेन्ज खालामनांगोन जिथुनाखि फन्ट नैबे फन्ट बेखौ जोङो चेन्ज खालामगोन ब्लेक एरियेल ब्लेक होजायो नङाबा एरियेल नङाबा नैबे टाइम्स निउ रमानखौ इउज खालामगोन दाना जोङो बेवहाय दंखायो अल ALL अल अफिस अफ दा थाबोबाय जों बेखौ एसे फिसा खालामनांगोन टेक्सटखौ मा दङ अफिस ना अफिस अफ दा टिआबो फिसा नामा अफिस अफ दा जाबाय बिनि उनाव जोङो एसे माने टेक्सटखौ एसे गिदिर खालामगोन दाना जोङो केपिटेलाव लिरजोबगोन अल बाथौ BATHOU ना बाथौ महासभा बेखिनि दङ दा बेखौ जोङो एडजास्ट खालामगोन दाहाय ओरैजाय बियो एसे माबा जाखानांगोन महासभा जाबाय महासभा बेनिफ्राय गाहायाव दङ जोंना बेखौ जों एसे फिसा खालामनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कमिटि सरि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कमिटि गिदिरावनो लिरजोबो ना केपिटेलाइज बेखौ जागोन दे कमिटि जों बेखौ केपिटेल खनसेनो केपिटेल खालामनो थाखाय जोङो बेवहाय मोनसे दङ नैबेयो नैबे ए आरो स्मल ए आरो चेन्ज केस होनाय दं बाव जोङो आपार केस होबानो जाबाय आपार केस बा अट'मेटिकलि गिदिर जाजोबगोन बेखिनि बेनिफ्राय आरो हेड अफिसखौबो होनांगोन नामा हेड अफिस हिसाबै जोंना दङ मा दङ हेड अफिस सरि बे फिसा जादों बबे जायगायाव बेनिया हायदाबारि पिन दंना पिना जाहैबाय 78417 होमबा बेखिनियानो माखासेखौ होआलायाबाबो जासिगोन नामा बेखिनिखौ होबानो जागोन दा बेवहाय जोङो बेखिनिखौ बानायबाय दा बेवहाय जोंहा मोननैसो खामानि फिसा फिसा दंबावो बेयो जाहैबाय
नैबेयावहाय राउन्ड खोन्थादों नैबे जों बे मोनसे बक्स बायदि खोन्थादों दा जुदि बेखौ बक्सखौ खोमोरनोब्ला जों मा खालामनो नैबेयाव राइट क्लिक खालामनानै बेयाव बेखौ सेलेक्ट खालामगोर बे नैबेयावहाय ग्रोब लांनानै बेयाव क्लिक खालामगोर ओमफ्राय राइट क्लिक खालाम बेनि उनाव नैबे फरमेट शेप दं फरमेट शेपआव जोङो मा खालामनांगोन फिलखौथ' सलिड फिल होदों बेवहाय न' फिल होदो बेनिफ्राय लाइन कालार दङ न' लाइन बेखौ होदो क्ल'ज खालामदो जों नै बावहाय मोननो हाबाय बेबायदि दा जोङो नैबे जै बोराइ बाथौ जैखौ एसे गिदिर खालामबावनि आरो बेखौ जों उनाव गोजौआव लांनायफोरखौ जों उनाव खालामगोन मावख'खौबो एसे गिदिर खालामबावनि बेनि उनाव दङ नैबेखौबो एसे गिदिर खालामजाबावो नामा नै बिदि नङा होमबा बेनिफ्राय अफिस अफ दाया एसे फिसाद्राय जादों जों बेखौ एसे खालामनो हाबावो जों बेखौ एडजास्ट खालामनो हागोन जेबो नङा बेखौ मिडिल खिनियाव दोननानै नै बेखौ जोङो एडजास्ट खालामबावनांगोन एसे नै बिदिना बेवहाय मोनसे होबाय ओमफ्राय आरो बेखौबो जों बेखौ बेसेबां गिदिर जायो ग्रोबानो जाबायना एसे गिदिर जादों बायदि मोनदों नै सरि दाना जोङो केपिटेलाव लिरजोबगोन अल बाथौ BATHOU ना बाथौ महासभा बेखिनि दङ दा बेखौ जोङो एडजास्ट खालामगोन दा ओरैजाय बियो एसे माबा जाखानांगोन महासभा जाबाय महासभा बेनिफ्राय गाहायाव दङ जोंना बेखौ जों एसे फिसा खालामनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कमिटि सरि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कमिटि गिदिरावनो लिरजोबदों ना केपिटेलाइज बेखौ जागोन दे कमिटि जों बेखौ केपिटेल खनसेनो केपिटेल खालामनो थाखाय जोङो बेवहाय मोनसे दङ नैबियो नैबे ए आरो स्मल ए आरो चेन्ज केस होनाय दं बाव जोङो आपार केस होबानो जाबाय आपार केस बा अट'मेटिकलि गिदिर जाजोबगोन बेखिनि बेनिफ्राय आरो हेड अफिसखौबो होनांगोन नामा हेड अफिस हिसाबै जोंना दङ मा दङ हेड अफिस सरि बे फिसा जादों बबे जायगायाव बेनिया हायदाबारि पिन दंना पिना जाहैबाय 78417 नङा होमबा बेखिनियानो माखासेखौ होआलायाबाबो जासिगोन नामा बेखिनिखौ होबानो जागोन दा बेवहाय जोङो बेखिनिखौ बानायबाय दा बेवहाय जोंहा मोननैसो खामानि फिसा फिसा दंबावो बेयो जाहैबाय नै बेवहाय राउन्ड खोन्थादों नैबे जों बे मोनसे बक्स बायदि खोन्थादों दा जुदि बेखौ बक्सखौ खोमोरनोब्ला जों मा खालामनो नैबेयाव राइट क्लिक खालामनानै बेयाव बेखौ सेलेक्ट खालामगोर बे नैबेयावहाय ग्रोब लांनानै बेयाव क्लिक खालामगोर ओमफ्राय राइट क्लिक खालाम बेनि उनाव नैबे फरमेट शेप दं फरमेट शेपआव जोङो मा खालामनांगोन फिलखौथ' सलिड फिल होदों बेवहाय न' फिल होदो बेनिफ्राय लाइन कालार दङ न' लाइन बेखौ होदो क्ल'ज खालामदो जों नै बावहाय मोननो हाबाय बेबायदि दा जोङो नैबे जै बोराइ बाथौ जैखौ एसे गिदिर खालामबावनि आरो बेखौ जों उनाव गोजौआव लांनायफोरखौ जों उनाव खालामगोन मावख'खौबो एसे गिदिर खालामबावनि बेनि उनाव दङ नैबेखौबो एसे गिदिर खालामजाबावो नामा नै बिदि नङा होमबा बेनिफ्राय अफिस अफ दाया एसे फिसाद्राय जादों जों बेखौ एसे खालामनो हाबावो जों बेखौ एडजास्ट खालामनो हागोन जेबो नङा बेखौ
मिडिल खिनियाव दोननानै नै बेखौ जोङो एडजास्ट खालामबावनांगोन एसे नै बिदिना बेवहाय मोनसे होबाय ओमफ्राय आरो बेखौबो जों बेखौ बेसेबां गिदिर जायो ग्रोबानो जाबायना एसे गिदिर जादों बायदि मोनदों आं नै सरि जोङो इस्टाब्लिशडखौ होबावनि सरि E नामा ESTD established 19 बेसेमोनथाय 1917 बेखौ मोनसे गुबुन दंबावो खोमा नायलाय एसे 1917 बा बहुत सिगां जागोन माथो हायदाबारिनि ना बेखौ एसे दानिया जों बेखौ सेभ खालामसै दा बेखौ सेभ खालामनो थाखायथ' जोङो मिथिखायो नैबेयाव सेभआव थांनानै सेभेजआव थांनानै जोङो डेस्कटपआव दोनगोन बेखौ जोङो बाथौल' लिरना दोनसै बाथौ लिरना दोनबाय एआलाय मानो गिदिर जाखो सेभ खालामबाय बियो थाबाय दा जोङो बेखौ प्रिन्ट खालामनांगौ प्रिन्ट खालामनायाव जों बोरै प्रिन्ट खालामगोन दाना बोरै बहायगोन बेखौ नायगोन नैबेखौ नायना लानाया मोजां नैबे बे सोग्रा नालाय दा बेखौ जोङो बबेथिं प्रिन्ट खालामगोन दा मालखौ जोङो ओरै गोजौथिं नांगौ नालाय जोङो नैबेखौ नायना ला बियो गोजौआव थानांगोन नैबे बे जिथुनाखि सोग्रा बे गोजौआव थानांगोन बेनिफ्राय दा बेखौ जोङो सोयोबा नैबे प्रिन्टाराव ओरै सोगोन ओरैजाय बेखौ गोजौआव दोननांगोन आरो बेखिनियानो दा बेवहाय नैबेखौ जों एडजास्ट खालामना लानांगोन जिथुनाखि नैबेयो एडजास्टार दङ नैबेखौ एडजास्ट खालामनानै ग्रोब बोना होबानो बेयो एडजास्ट जाखागोन गावनो गाव बांद्राय टाइट खालामनाङा बेखिनि बेनिफ्राय जोङो दायो जोङो अन खालामसै दायो जों प्रिन्टखौ बाव थांनानै प्रिन्ट साइज सेटआपखौ बानायना लाग्रोनि प्रिन्टार प्रपार्टिसाव जोङो नैबेवहाय दङ केनन G2000 सेरिस प्रिन्टाराव जों प्रिन्ट खालामगोन दा बेनिखायनो प्रपार्टिसाव थांनानै बियो जेरै दं बिदिनो थागोन स्टेन्डार्डआनो जागोन बेनिफ्राय बेफोराव जेबो चेन्ज खालामनो गोनांथि गैया जोंनि बेखौ चेन्ज खालामनो थाखाय जों पेज सेटआपआव थांनानै जों बेखौ चेन्ज खालामनो हागोन मोनसे नैबे बेसादखौ जोङो नैबे जिथुनाखि खोबग्रा दं बेखौ जोङो ओरै खालामना लानाया मोजां मानो होननानै बुङोबा बियो प्रिन्ट खालामनायाव एसे माने माबा खालामो आरो दा जोङो बेवहाय प्रिन्ट खालामनायाव नै मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानाया मोजां प्रिन्ट थांनानै नैबे प्रिन्ट प्रपार्टिसाव थांनानै नैबे पेज सेटआपआव बेवहाय नैबे पेपार साइजआ बेहाय बेबायदि दङ लेटार जानानै दङ दा बेखौ जोङो नैबे इनभेलप COM10 नैबेवहाय इउज खालामबानो जागोन बेनिफ्राय जोङो बेखौ अके खालामबाय इगनर खालामनांगोन इगनर खालामनानै दोनबाय जोङो दा बेसेबां खैथा जोङो प्रिन्ट खालामगोन बेनि सायाव जों हमना ला 15 25 प्रिन्ट खालामगोन जोङो प्रिन्ट होनोसै 251 जाहैगोन नङाबा बा बिराद बारा जागोन ओंखायनो प्रिन्ट खालामसै प्रिन्टआव होबाय बेयावहाय एसे टाइम लायो दा बेवहाय 25 पिस जोंना प्रिन्ट जागासिनो प्रिन्ट हिसाबै जोङो जोबोद मोजाङै फैदों नै बेवहाय फैबाय जै बोराइ बाथौ मावख' बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुम गासैबो बहुत मोजां 1917 बेखौसो एसे डाउट दङ जोंहा दा बानायहोग्रानाव जों सोंफिननांसिगोन
दा प्रिन्टआ जागासिनो दङ। आसा खालामदों नोंथांमोना बयबो बुजिबाय जोङो इनभल्भआव जोङो बोरै प्रिन्ट खालामगोन। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।